गोजोन्थों रायजो राजाफोर दिनै आंनि ब्लगावहाय मोननैसो खोथा माने आं माखासे समावहाय पलिटिकेलनि गोबां भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअ बानायनाय समावहाय गोबां लाइमोनफ्रा आंखौ सोरबा सोरबा मोजांबो मोनदों, सोरबा गाज्रिबो मोनदों, सोरबा रायहरदोंबो। बेनि थाखायनो आं दिनै मोनसे बे भिडिअ बानायनो थांगासिनो दङ। आं भिडिअआ बेनो जाहैबाय, नोंथांमोनहा होनदों, सोरबा सोंदों नोंथाङा बबाव थायो मा खालायो, बोरायबाय लाजिनाय गैया माया, बेबायदि अनेक खोथा बुंदों आरोखि। दा आं बिनिनो सुंद'यै फिननाय होनो सानदों। आं थानाय जायगाया एक्सुवेलि आं बड'लेण्डआव थाया, आं गुजरातआवसो थायो। गुजरातआव आंहा न' दङ, फ्लेट दङ आरो फेमिलि आंना गुजरातआवनो थायो। आरो बोरायनाया नंगौ, मानसिया बोरायबाय, खिन्थु गोसोआ बोरायाखैलै बाबुफोर। खोथायावल' खाथां, जेरै हाग्रामा सारासार बानायनाया खाथां, आंनाबो खोथाया खाथां आरोखि। माने बोरायबाय, बोरायनाया बैसो जाबाय। आं इण्डियान आर्मिनि जुनियर कमिसन अफिसार एज ए टेक्निकेल यानि इएमइनिफ्राय रिटायार जानानै आं बर'दा गुजरातआवनो सेटेल। बेयावनो आं फिसा फिसौ ओरैनो बिजनेसबो मावो आरो जवानफोरखौ इण्डियान आर्मियाव मारै जइन जायो मायो बेनि थाखाय आङो ट्रेनिं होयो आरोखि। दा बेखायनो बाबुमोन गाज्रि मोननो नाङा, आं गोबां पलिटिक्सनि खोथा बुंदोंमोन। मानो होननानै बुङोब्ला बाहेरायाव थानानैब्लाबो जोङो जोंनि बड'लेण्डनि जायनाखि मोजां गाज्रिखौ जों नुहुरो, मोजां गाज्रिखौ जों जाजानो लुबैयो, जाहाथे मोजाङै मोजां इउनिटि जालायलायनानै जोंनि बड'लेण्डखौ मोजाङै मोजां सालायलांनो हायो आरो बर' रायजोआ जोंना सनानि रायजो जायो, बेखौनो जों सानो आरो। दा मोननैसो खोथा आरो बुंबावनो सानो, जाय बिथांमोनहा बाहेरायाव फैयो बा पार्टिकुलारलि गुजरातआव फैयोब्ला जोंना बड'लेण्ड मा होनो बेखौ गुजरात बर' ससाइटि दङ, बिथांमोनहा आंनि नाम्बारजों कन्टेक्ट खालायनानै माबाफोर प्रब्लेम जायोब्ला रायज्लायनो हागोन। आं आवगायावबो होदोंमोन आरो गोबां लाइमोनफ्रा जेब्लानाखि कर'ना जादोंमोन आं बिथांमोनखौबो गोबां हेफाजाब होदों। दासिमबो आंना बिसिनाव एड्रेस दङ आरो दासिमबो आंजों रायज्लायबाय थायो, मोजां गाज्रि। जेसेबां हायो जों सोरखारनिफ्राय हेल्प खालायनानै बिथांमोनखौ मोजाङै मोजां खालायनो नाजागोन। सोरबा माबाफोर खैफोद जायोब्ला गुजरातआवहाय आंजों कन्टेक्ट खालायनानै बिथांमोनखौ हेल्प खालायनो नाजागोन। दा बेखायनो आं बुङो, गुजरातल' नङा, अल अभार इण्डियायाव जोंना मोनफ्रोमबो जायगायाव दा एस'सियेसन दं, जेरै बेंगालर बड' एस'सियेसन, तेलेंगाना बड' एस'सियेसन आरो जोंहा गुजरात बड' एस'सियेसन आरो गोबां जायगायाव बेबायदिनो एस'सियेसन दङ। जाय एस'सियेसननि थ्रुआव जोङो जोंनि गोदाव सोराव जाफैनाय बाहेरायाव फैनाय बड'लेण्डनिफ्राय लाइमोनफोरखौ जों बासायनो हायो। गोबां सुख दुखनिफ्राय एसे एनैब्लाबो हेल्प खालायनो हायो। थाखा फैसाजों हायाब्लाबो जेनेबा जों बाहाय लकेलनि गार्जेन हिसाबै गार्जेन बायदि जानानै बिथांमोनखौ मदद खालायनो हायो आरोखि। बेखायनो आं बिथांमोनखौ बयखौबो खावलायो, गुजरातआव जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा आंनि नाम्बारजों कन्टेक्ट खालायनानै रायज्लायनो हागोन। आं नोंथांमोनखौ इसेबां हायो इसेबां हेल्प खालायनो, मदद खालायनो नाजागोन आरोखि। आंनि नाम्बारा जाहैदों 9409272664 आरो खनसे बुंफिनबावनाय 9409272664। दा बेखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना आंनि पलिटिक्सनि सोमोन्दैहाय जेनाखि आवगायाव भिडिअ बानायदोंमोन बेखौ जाहाथे गाज्रि मोना आरो फैगौ समावबो एसे एनैखौ बुंहरगोन। मानो होनना बुङोब्ला बाहेरानिफ्राय थायोब्लासो, गोजाननिफ्राय थायोब्लासो मोजां गाज्रिखौ सानहरनो बा बुजिहरनो हायो आरो बे स्टेटनि दस्रा स्टेटनि माबायदि रायजो राजा थानाय जानाय बा पलिटिक्सआव माबोरैहाय मावो बेफोरखौ मोनथिनो हायो आरो। बेखायनो जोङो बे एसे एनै खोथाफोरखौहाय आसि खिन्थानानै दिन्थिहरो, जाहाथे बिथांमोना सुद्रायो आरो मोजां लामाजों थाङो। बेखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार एन्ड लाइक, साबस्क्राइब खालायदो। थेंक इउ, बाय, गोजोननाय। जय बर' हारिनि जय, बर' बड'लेण्डनि जय जय।